खुलुमबाय नोंथांमोनखौ बरायबाय। गिबिसिन खौराङानो जाहैबाय बिटिआरनिफ्राय लकडाउननि समाव जोंनि बे बिटिआरनि सिङाव थानाय उदालगुरि जिल्लायाव हाथियार मोननाय जादों। गंसे AK-56 राइफल, गर 6 गोथां गुलि, मोन 8 लांदां कार्टिज, 0.32 mm पिस्तलाव गर 5 गोथां गुलि, 9 mm पिस्तलजों गर 6 गोथां गुलि आरो थरसे चाइनिज ग्रेनेडबो मोननाय जादों होननानै फोरमायदों। हाथियारजों लोगोसे रावखौबो हमनो हानाय जायाखै। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय आसाम गभर्नमेन्टआ अनलाइन टिचिं एन्ड लार्निं एप लन्च खालामसिगोन। बे एपनि मुङानो जाहैबाय दिक्षा एप। बड' मिडियामनि स्टुडेन्टफोराबो बे एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हागोन होननानै फोरमायदों। जोबोर गोजोनथाव खौरां। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय हेमन्त बिश्व शर्मानिफ्राय। हेमन्त बिश्व शर्माया बुंदों आसामाव कर'ना भाइरासखौ दबथायनो आरो हमथानो हानाया गोब्राब होननानै। आसामनि बायहेरायाव थाहैनाय सुबुंफोरखौ उसुबिदा गैयाबा एबा जेंना गैयाबा फैनाङा होननानै फोरमायदों। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय लाल साहनिफ्राय। लाल साहखौ सानसेयाव खनबा गाहाम लोंनांगौ होननानै बुंदों। लाल साह लोंनायजों कर'ना भाइरासआ जाबांनो हाया होननानै फोरमायदों। बेसेबां सैथो बेखौ जों थि मिथिनो मोननाय जायाखै। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय नागालेण्डनिफ्राय। नागालेण्डनि सासे हाबा जानाय हिन्जावा श्रमिक स्पेशेल ट्रेनजों गुरुग्रामनिफ्राय डिमापुर थांनाय समावनो ट्रेन सायावनो थैनानै थादों। बे हिन्जावा मानि थाखाय थैखो बेनि थि प्रुफ गैथ'वा। कर'ना भाइरासजोंबो जानो हानाय। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय इन्टारनेशनेल फ्लाइटनिफ्राय। इन्टारनेशनेल फ्लाइटआ सोलिनोबो हागौ जुन दाननि गेजेरावनो। सोलिनोबो हागौसो दे लोगोफोर। बेखौ जास्ट आपडेट होनानै होदों इन्टारनेशनेल फ्लाइटनिफ्राय। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय गुवाहाटीनिफ्राय। गुवाहाटीयाव सासे सिखावा फैनानै दखाननिफ्राय नोगोद 1 लाखनिसायबो बांसिन रांखौ खावनानै लांदों। बे खौरांखौ आंनो फोरमायहरदों गुवाहाटी बाइलेन नाम्बार 2 निफ्राय बिथां बनजार बर'आ। कर'ना भाइरासआथ' गोबां जागासिनो दं लोगोफोर। दा बेनि आपडेटखौ थि होबाबो उल्टा पाल्टा जाबाय थायो। दा दसेनो आङो 3:25 होगोन, दा बेलासियावनो आरो 3:30 जानो हागोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आं चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। अब्लासो आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांनिसिम थाबैनो सहैगोन।